आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो नोंथांमोना मिथिगोन दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामाजासे फैदो लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामनानै होदो। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों फागुन बोथोराव। लोगोफोर, नोंथांमोना दासिम बे गोदान भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टआनो जादों उत्तम, सपन आरो बुमि। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों निजोम आरो जिनिसना। बे भिडिअखौनो बिथांमोना गावसोरनि इउटुब चेनेलाव फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि सुरुग्राफियानो जादों बिजय। नैबे भिडिअनि डिअपि आरो पस्ट प्रडाक्शनानो जादों मृगेना। लोगोफोर, नोंथांमोना दासिम नैबे भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेल BM फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। आरो नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट मोननो थाखाय लोगोफोर, नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलाङा, बेखायनो नोंथांमोना गोदान भिडिअखौ नाया। लोगोफोर, बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जेब्ला आङो आपल'ड खालामगोन, अब्ला नोंथाङा बयनिख्रुइबो सिगांसिन मोनगोन।